मदाति गामिया थांनाय 17 बोसोर बिपिएफखौनो सापर्ट खालामदोंमोन। बिथांमोना बिपिएफनिफ्राय बहुत आसा खालामदोंमोन। बिथांमोना गावसिनि खुगाजों बुंथिना लाबाय आरो मेइन जेंना हानि बे हाखौ होगोन होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा थगायबोदोंमोन। बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। नाथाय जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव विल्सन हासदानि बे रायजो राजाफोरजों सावरायनाय बायदियै दिनै मदाति, पश्चिम गलाजार, बेनिफ्राय उत्तर रनिखाता बे मोनथाम गामिनि हानि जेंनाखौ जोङो पारमानेन्टलि रिजल्भ खालामनो हाबाय। गासिबो माने हानि जेंनायानो जोब्बाय। ड्रन सार्भे खालामबाय। बयनिख्रुइ माने रंजाथावना बाथ्राया जादों खाम्फा बिथाङा उत्तर रनिखातायाव 40 बिगा हा दङमोन। गावनि हाखौनो बानायना लानो हायाखैमोन। दिनै प्रमद बिथाङा बानायनानै होबाय। गतिके रायजो राजाफ्रा खोब खुसि बे हाखौ मोननायनि थाखाय। हा गैयाबाथ' जों मानसि हिसाबै सिनायथि लानायानो खोब गोब्राब जायो। जायनि जाहोनाव दिनै टटेल 52 गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव जयेन जाबाय आरो इउपिपिएलखौ देरहासार होनानै भबिष्यत जोंनि बर' सावथाल, बर' राजबंशी, बर' नेपालि, बर' उराव जेसेबां जोंनि माने मिसआन्डारस्टेन्डिं दङ बेखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो दिनै ज' आखाइ हमलायनानै इउपिपिएलखौ गोजौआव लांनायनि थाखाय टारगेटजों दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोना जयेन जादों। सार, बावैसो सान सिगां भारत सरकारा फोसावनाय डिलिमिटेसन ड्राफ्टखौ उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै बुंदों। बेथ' ड्राफ्टसो, फाइनेलथ' जायाखै नालाय। दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ, समा फैगासिनो दङ। नंखायनो ड्राफ्टनि सायाव सावरायनायनि, अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों। जोंबो सेटिसफाइ नङा, बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। नाथाय सार, हाग्रामा महिलारिया मैयासो बे डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायाव एबसु आरो इउपिपिएलआ लोब्बा दं होननानै बुंदों। आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन आरो दाबो जों आपिल खालामगोन। उदालगुरिनि एमपि माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै। बेखौ जों आबसु नङा, साफ्रोमबो बर', साफ्रोमबो बिटिसि बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन। बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा? मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय, मालाबा सतजंखि जाफ्लानाय, मालाबा मुसलमान जाफ्लानाय, जों बिदि राजखान्थि खालामा। राजखान्थिया आलदा, धोरोमा आलदा। जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै। बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव ख्रिस्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन। बेखौनो आरो दा बिपिएफआ सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों। थेंक इउ। सार, बावैसो सान सिगां भारत सरकारा फोसावनाय डिलिमिटेसन ड्राफ्टखौ उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै बुंदों। बेथ' ड्राफ्टसो, फाइनेलथ' जायाखै नालाय। दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ, समा फैगासिनो दङ। नंखायनो ड्राफ्टनि सायाव सावरायनायनि, अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों। जोंबो सेटिसफाइ नङा, बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। नाथाय सार, हाग्रामा महिलारिया मैयासो बे डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायाव एबसु आरो इउपिपिएलआ लोब्बा दं होननानै बुंदों। आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन आरो दाबो जों आपिल खालामगोन। उदालगुरिनि एमपि माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै। बेखौ जों आबसु नङा, साफ्रोमबो बर', साफ्रोमबो बिटिसि बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन। बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा? मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय, मालाबा सतजंखि जाफ्लानाय, मालाबा मुसलमान जाफ्लानाय, जों बिदि राजखान्थि खालामा। राजखान्थिया आलदा, धोरोमा आलदा। जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै। बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव ख्रिस्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन। बेखौनो आरो दा बिपिएफआ सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों। थेंक इउ। बे मदाथियाव गामियाव फैनानै जोंथ' गोदो माबा बिपिएफआव दंमोन नालाय, दा जोंहा इउपिपिएल पार्टियाव हाबबाय। बेहा जोंनि खुसिनि गावसोर रायजो राजानि जों मोजां मोनबाय बे सरकारखौ। दा मोजाङै सोलायलांथों बिसोरखौनो जों खालामहरगासिनो दङ। जोंनि माबा बिग्राया नांग्राया नैबे सामफुर मोनसे दङ जौ बे माबा लौफानि आसामफोरजों जोंनि हाया गायग्रा फोथारा सेनग्राबोल जाजोब्बाय। बेखौनो सोरखारा जे बानायनानै हरथों प्रटेक्सना। ओमफ्राय नैबे जों माइबो गायनो मोनाखै नालाय, माइ जाम्फै गैया। ओमफ्राय जोंनि बोराय बुरैफोरखौ माबा मोनसे रेसन कार्ड बा नै ओरैबायदि मा बुङो बोराय बुरैनि पेन्सन
बेबो मोननांगौ जोंहा मोनथाय जा सोरखारनि होनाय गोना होथों जों बेखौनो जों खावलायहरगोन सोरखारजों। थांनाय बावैसो साननि सिगां नोंथांमोननि गामियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि हाखौ सार्भे खालामफैबाय गोबाव समनिफ्राय नोंथांमोना हा मोनाखैमोन दा नोंथांमोना माबायदि खुसि मोनदों बेबायदि खालामजानाय? जोंहा बिराद खुसि मोनदों जोंनि नामाव फैगोन हाया नालाय जोंहा खुसि मोनगोन नङाबा जोंनि गथ' गथायफोरा MA BA फरायबा हानि फाथा नङाबा साख्रि साख्रि जेबो मोननाय नङा बिसोरो बेखायनो जोंहा 17 बोसोराव बेलेग राजखान्थि सोलिबाय थादों बिथांमोना मावना होगोन नामा? होआखै जेबो मावनो होआखै बिसोरा। সোমাইছোঁ মানে আমাৰ 17 বছৰ মানে মাটি পাট্টা পোৱা নাছিল। প্ৰমোদ বড়ো ছাৰ আহিয়ে পেলাই আমাৰ মাটি ছাৰ্ভে কৰিছে, ড্ৰোন ছাৰ্ভে কৰিছে, মেপ নাছিল আমাৰ মদাতি গাঁৱত। এইটো কাৰণে মই UPP দলত সোমাইছোঁ। আপুনি কোনটো দলৰ আছিল আগত? আগতো নাঙল দলত আছিল। নাঙল দলৰ আছিল। হয়। 17 বছৰত আপুনি নাঙলৰ পৰা একো পোৱা নাই নেকি? একো পোৱা নাই। আই পোৱা নাই আৰু ৰাস্তাটো পাইছোঁ আৰু পানী পোৱা নাই, খেতি মাটিৰ পানী পোৱা নাই। এইটো পোৱা নাই। নতুন চৰকাৰটো আপোনালোকৰ কাৰণে কি উন্নতি কৰি দিছে? এখন নতুন চৰকাৰ কাৰণে উন্নতি দিয়া মানে আমাৰ কি মাটি মানে ছাৰ্ভে কৰিছে এইটোৱে উন্নতি আমাৰ।